लाइमोनफोरानो समाजनि सिनस्रि जोंनो दिनै युथ जानानै जोङो फिउचारखौ जोङो सानाब्ला इयुन जिबनखौ जोङो दानो सानाब्ला उनाव जोंनि जिबना मा जागोन बा जोंनि फिसा फिसौफोरनि जिबना उनाव मा जाहैगोन जुदि जों दानो युथ जानानै इंलिसाव मोनसे बाथ्रा दं युथ इज द बेकबोन युथआनो दिनै सिनस्रि जोंनो दिनै समाजनि सिनस्रिया जोंनो जुदि जोंनो बिपिएफजों फुल टाइम मदद होनो जों दिनै ओंखारबाय जोङो बिपिएफजों दिनैनिफ्राय फुल टाइम जोङो सापर्ट जाबाय 24/7 होननानै जों बुंनो हायो फुल टाइम सापर्ट होनो थाखाय जोङो दिनै ओंखारबाय चिराङाव फिन आरोबाव सा 13 लाइमोनफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो सोरखाराव थाखानाय राजखान्थि हान्जाजों थांनो हागौमोन नाथाय थाङाखै दिनै आंबो सासे लाइमोन दिनै आंबो गोसो जायोब्ला गोदान माबा मोनसे थाखानाय सरखाराव दिनै आंबो थांनो हायोमोन दिनै आं मानि थाखाय थाङाखै बिपिएफआव लाइमोनफोरा दोलै नोगोरै जयनिं जाबाय थानायखौ नुनो मोन्दों दिनै जोंनि माखासे स्टुडेन्ट लाइफ स्टुडेन्टआव थानाय बा स्टुडेन्ट फरायफुनाय गथ'फ्रा दिनै मोनसे थांखि लानानै बा मोनसे लामा आन्दायनाय बायदि नुहुरनानै दिनै बिथांमोना मोनसे स्ट्रं खालामनो थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव दोलो नोगोरै दिनै जों जयनिं जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों बिसायख'थिनि गोहोमा जेरावबो साग्लोबसारदों खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोखौ मदद होनायनि सोलायै बिपिएफआव हानजा हानजा हाबनायखौ नुनो मोनगासिनो दं थांनाय सानखालि 13 आरो 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय सा 13 लाइमोनफोरा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि जिसुआ समफ्रामारिया गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय दिनै जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै मोनसे सिन्था खालामनानै बा जोंनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ नुनानै जोंनि माखासे लाइमोनफ्रा दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जानो फैदों आरो निस्सय बिथांमोननि थ्रुयै जोंहा गोबां मिजिं दङ बा मोनसे आसा दङ बिथांमोना थांनानैहाय जोंनि थाखाय मोजां खामानि मावहैगोन आरो बिथांमोना गावसोरनो बुंबाय जे जोङो मानि थाखाय फैदों आरो मा समयसा लानानै फैदों बेखौ बिथांमोना दा मिडियानि गेजेरजों फोरमायगोन आरो रायजो राजानो फोरमायगोन दिनै जोंहा बेयाव मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जोंनि बेयावल' नङा गोबां जायगायाव दिनै बिटिआर बा बिटिसिआव दिनै जोंनि माखासे स्टुडेन्ट लाइफ स्टुडेन्टआव थानाय बा स्टुडेन्ट फरायफुनाय गथ'फ्रा दिनै मोनसे थांखि लानानै बा मोनसे लामा आन्दायनाय बायदि नुहुरनानै दिनै बिथांमोना मोनसे स्ट्रं खालामनो थाखाय दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव दोलो नोगोरै दिनै जों जयनिं जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों गतिके बिथांमोना दिनै गावसोरनो गोसो जानानैहाय गावसिनि फरायनायनि बेलायाव माबा मोनसे उननि समायावहाय जोंनि थाखाय माबा मोनसे मावथारगोन होननानै जोंनि बिपिएफ दोलोखौ फोथायनानै दिनै बेयाव फैदों जेला आंबो बेखौनो खावलायो जाय बिथांमोना दिनै फैबाय आरो बिथांमोननि फैनायखौ नुनानै आरो गोबां मानसिफ्रा दिनै जोंजों जगाजग लागोन बा जोंनि बिपिएफ दोलोआव जगाजग लागोन होननानै आं बेखौनो आसा खालामबावदों दिनै नंगौ बेल' नङा स्टुडेन्टल' नङा गोबां बिदिनो माखासे इन्डिकेटफोर आरो बिदिनो माखासे रायजो राजा बिदिनो गोबां इयुथ्सफोर दिनै जोंनि बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ जों नुबाय थादों मानो होननानै बुङोब्ला दिनै आंबो बुंनो हायो दिनै आंबो सासे लाइमोन दिनै आंबो गोसो जायोब्ला गोदान माबा मोनसे थाखानाय सरखाराव दिनै आंबो थांनो हायोमोन दिनै आं मानि थाखाय थाङाखै बिनि रहस्यखौथ' आं सिगांनिफ्रायनो फोरमायगासिनो दंखायो आरो जोंहा मोनसे उद्देश्य दङ नैबे एप्रिल मासाव जोंहा मोनसे एमपि इलेक्सन जि बुस्थुआ जोंनि थाखाय बिराद मोनसे एमपिनि जि खामानि मावनाय जोंनि बिटिसिनि माखासे डिमान्ड खालामनो जि जोङो लिडार फाथायहरगोन बे लिडारखौ जोंहा फसंनायनि बा दैथायहरनाय जोंहा मोन्थाय दं माने थांखि दङ बे थांखिखौ लानानैनो जोङो बे एप्रिलाव जि इलेक्सन एमपि इलेक्सन जागोन बे एमपि इलेक्सनाव जोङो खामानिखौ मावनो जोङो थाग थियारि जागासिनो दङ आरो बेयावल' जोंल' नङा जोंनि माखासे गोबां रायजो राजा लाइमोन जोहोलाव सेंग्राफ्राबो दिनै ओंखारबोनायखौ जों नुबाय थादों आरो दिनै जोंनि माखासे खामानि मावनाया
दिनै जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टआवल' नङा क'क्राझार बाक्सा उदालगुरि गासैयावबो जोङो बे खामानिखौ जों मावबाय थानायखौ नुनो मोन्दों आरो जोंहा मेन उद्देশ্যआनो जादों जाहैबाय एमपिआव जोङो जोंनि जि जाहोनो गोनां दैदेनगिरिखौ जोङो एमपिआव जोङो फाथायहरनांगौआ जोंनिनो दायथ' होननानै जों खामानि मावगासिनो दङ आरो जोङो सानजानिफ्राय लानानै सोनाब जोबजासिम साहानिफ्राय लानानै खोला जोबजासिम जोंनि माखासे बिपिएफ दोलोनि वार्कारफोर सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो गोख्रों भाबै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जों रावबो जिरायनानै थायाखै आरो जेब्लासिम जोंनि बिटिसि आरो जोंनि एमपिखौ जों देरहाया अब्लासिम जोङो जिरायनानै थाया होननानै जोङो मोनसे थांखि लानानै आरो खामानि मावनो लानानै दिनै जोङो बेवहाय दिनै ओंखारगासिनो दङ आरो जाय बिनानावमोन बा फंबायमोन बिथांमोना फैबाय अराय सम जोङो बरायनानै लाबाय आरो बिथांमोना दिनैनिफ्राय आरो दानिफ्राय बिथांमोना जोंनि बिपिएफ दोलोनि सासे मेम्बार्स हिसाबै बा बिपिएफ दोलोनि सासे दैदेनगिरि होननानैहाय जोङो बिथांमोना साननानै दिनै खामानि मावगोन होननानै अलरेडि बिथांमोना गावसोरनो बुंनानै लाबाय आरो बिथांमोनखौ जोङो मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बिनिनो लोगोफोर जुदि दंबावोब्ला फै आंनो गासैखौबो इयुथ्सफोरखौ माबानो थाखाय फैजानो थाखाय आं लुबैयो मानो होननानै बुङोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ बेखौ बुंनानै आंनि बे गुसुं जि रायजो राजानि सिगाङाव फोरमायनाय जोंनि इयुथ्सफोरनि थ्रुयै बेखौ आं बेयावनो बुंनानै दोनथ'बाय। बयनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोङो दिनै जोंनि स्टुडेन्ट लोगोफोर आरो जों इयुथ्सफ्रा दिनै बिपिएफ सरकाराव बा सरकार गैयि होननानै जोंखौ कुइसन खालामबाय। बेयाव जों फैनायनि खारनानो जोंहा गोबां सिन्था दं, गोबां जोंहा साननाय दं। इयुथ्सफोरखौ लानानै जिनाखि दिनै जोङो जोंनिनो सार जिसिया सुमफ्रामारि दिनै बियो गोबां समाजनि खामानिखौ मावदों, इयुथ्सफोरखौ बियो दैदेनदों, गोबां स्पर्ट्स लाइनाव गोबां मायाव जोंखौ इनकारेज खालामदों। जों बेखौ नुनानै जोङो आसा खालामदों जे जुदि जोंनो दिनै इयुथ जानानै जोङो फिउचारखौ जोङो सानाब्ला, इयुन जिबनखौ जोङो दानो सानाब्ला उनाव जोंनि जिबना मा जागोन बा जोंनि फिसा फिसौफोरनि जिबना उनाव मा जाहैगोन जुदि जों दानो इयुथ जानानै इंलिसाव मोनसे बाथ्रा दं, इयुथ इज द बेकबन। इयुथआनो दिनै सिनस्रि, जोंनो दिनै समाजनि सिनस्रिया जोंनो। जुदि जोंनो समाजनि सिनस्रि जानानै समाजनि बागै जुदि जोङो साननो रोङाब्ला दा बे जोंनिनो गोरोन्थि जागोन। दा जोङो बिपिएफ सरकारखौ हामजानानै फैनायनि खारना बेनो जे जेनाखि सार जिसिया बिपिएफनि थाखाय मोजां मावगासिनो दङ, बिनि दारै जोङो दिनै बिपिएफ सरकारखौ मोजां मोननानै, जोङो दिनै हाग्रामा सारखौ मोजां मोननानै आरो खाम्फा सारखौ जोङो मोजां मोननानै दिनै बिपिएफ सरकाराव जों बेनि थाखायनो फैनाय जादों। आरो जोङो आसा खालामदों निस्सय जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय गोबां मोजां खामानिखौ मावलांगोन होननानै। आच्चा, फैगौ एमपि लकसभायाव इयुथ्सनि जानानै नोंसोरो जे जोंनि बिपिएफनि जे केन्डिडेट जागोन बेखौ देरहाहोनायनि थांखि लानानै हाबफैबाय जेला नोंसोर जेरैब्लाबो खामानिखौ मावगोन। जोङो हाबफैबाय, जोङो बिपिएफजों दिनैनिफ्राय फुल टाइम जोङो सापर्ट जाबाय, 24/7 होननानै जों बुंनो हायो। फुल टाइम सापर्ट होनो थाखाय जोङो दिनै ओंखारबाय। दा ओंखारनायजों लोगोसे जों दिनै जइनिं जानानै बा आर'नाइ गाननानै जों न'आव दलद थाहैगोन बे नङा। जोङो जेसेबांनाखि हायो जोंनि जाथि बंस', जोंनि दादा बाहाय बा जोंनि क्लासमेट, जोंनि रुम पार्टनार्स, जों बेफोरजों शेयार खालामगोन। बिपिएफ सरकारनि खामानि मावनायफोरखौ जोङो खोन्थागोन। निस्सय बिसोरनि मेगनाबो गेंगोन आरो बिसोरबो बुजिनो हागोन। थिग बेबायदिनो जोङो गेदेर खामानिखौ जों मावनो हायाब्लाबो जोंनि आखायाव जिनाखि दङ, जिखौ जोङो मावनो हायो बेखौनो जों मावनानै फैगोन जिनाखि इलेक्सन दङ बेयाव जोङो फुल टाइम सापर्ट होनो थाखाय जोङो ओंखारनाय जागोन। आरो नोंसोरनि उनाव माखासे इयुथ्सफोर फैबावनांगौनि खोथा होनायफोर दं नामा? जोंनि इयुनाव गोबां इयुथ्सफोर फैनो होनायनि खोथा दङ। जोङो दा बावैनो जोङो बिसोरखौबो जोङो ज' खालामनानै जोङो सारनिसिम जोङो लाबोनाय जागोन।